खुलुमबाय बड'लेण्ड साबटिटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ नबकुमार सरनियानि हेंथायै एमएलए रबिराम नार्जारिनि बेरफ्रुसार बिबुंथि। समस्तियाव जेबो जौगानाय खामानि मावनो हायाखै नबकुमार सरनियाया। क'क्राझार सोनाब जनजाति बिधानसभा बियाबनि सिङाव सरकारनि बिथांखिफोरखौ बेखेवनाय हाबाफारियाव बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारिया गोख्रों बिजाथाइ फोरमायो। क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नबकुमार सरनियानि हेंथायै रायजो राजाफोरा बे बाराव नबकुमार सरनियानो भट होआ, बेखौ होसोनोसो नेगासिनो दं होनना। आसाम बिधानसभानि 15थि बाजेट जथुमा दिनै फुंनि 9:30 जागायो। बाजेट जथुमाव बाहागो लादों रायजो बेंगिरि गुलाबसान कथारिया। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय जायो बाजेट जथुमा। बे 15थि आसाम बिधानसभा बाजेट जथुमा फैगौ 29 फेब्रुवारिसिम सोलिगोन। मख'नो गोनांदि दिनैनि बिधानसभा जथुमायाव मोनसे गोनांथार थिरांथा लायो। जायखिजाया सरकारि साख्रिनि आन्जादआव नकल खालामना हमजायोब्ला 1 लाख रां जुरिमाना होनांगोन आरो 3 बोसोर जेल जानांगोन। लोगोसे जाय बिथांमोना सरकारि साख्रि आन्जादनि सोंथि बिलाइखौ लिक खालामनायाव लोब्बा थागोन बिथांमोना 5 निफ्राय 10 बोसोर जेल जानांगोन होनना। क'क्राझाराव बलिउडनि मुंदांखा लेजेन्डारि देंखोगिरि कुमार सानु बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे सम्पकनि न'आव फैदों। मुंदांखा लेजेन्डारि देंखोगिरि कुमार सानुआ मख'नो गोनांदि बिथां कुमार सानुआ सिगांनि समाव दोंनै बर' मेथाइबो खनखांबाय। मोनसे दुखुनांथाव रादाब, सासे बर' मानसि गोमादों। थांनाय 2 जानुवारि खालाराव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मनुमारि गामिनि सुकुराम बर'नि आंगो बिसि अनसुमै बर'आ सानै उन्दै हौवासा गथ' 8 बोसोर बैसोनि उपेन्द्रजित बर' आरो 5 बोसोर बैसोनि मोन्थाय बर'खौ लानानै गावनि बिमा बिफानि न'आव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन। नाथाय दिनैसिम बिसि अनसुमै बर'आ फिसाइ सुकुराम बर'नि न' फारसे फैफिनाखै। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 8011217068 मबाइल नाम्बाराव खौरां हरनो न'खरा खावलायहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।